हामबाय जोंनि फाइ सफैजाक किफ्रा मुखानि अमै YTF नि बिसिंथि खालायजों कायसा फाइनाय 26 तारिखआव साउथ महाराज फाइ दङ बिनि बागै जों पारमिशन लानाय बागै सफैजाक SP अफिसाव ताबक जों रिसिभ कपि मानबुजा 26 तारिख साब्रुम मेट्रो ब्रिज रुटो ताबक जों फाइ सफैजाक जोंनि साब जुनाल चेयरमेन रतनपुर yang tongo sini YTF district vice president Subin ang itu tongo general secretary तो बिनी बागै जों बिनी SP अफिसाव SP साब अशोक कुमार सिनाबाई जों फाइ मालाय गया तो खुब जोङो एकदम हामबालि जोंबाय हराव सावै जोङो एकदम पारमिशन रक आबो खैरै दिखा आबोनि पारमिशन